Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा Ayushनि official notification ओंखारजोब्बाय वर्किं इंटरव्यू दहाय फुङावसो नोंथांमोना भिडिअ मोन्दोंमोन पोस्टआ 62 स' बेयाव क्राइटेरिया गासैबो ओंखारबाय आरो बेयाव एग्जाम जागोन जाया आरो बेनिफ्राय सेलारि बेसेबां मोनगोन जों डिटेल्सखौ दानिया नायनोसै फैदो गोबाव खालामा स' लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दायो आं फैबा अफिसियेल साइटआव नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव बेनिफ्राय एप्लिकेशन फर्माबो दंखायो नोंथांमोना जास्ट लिंकआव थुनाय लोगो लोगो थ' नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगो डाउनलड खालामना लानो हागोन स' आं डाइरेक्ट फैबाय एन्ड बेनिफ्राय फार्स्टनि अपसन वर्किं इन्टारभिउ बेयावनो नोंथांमोनाहाय DPM आरो डाटा एन्ट्रि अपारेटराव स' नोंथांमोना साख्रि मावनो हागोन कन्ट्रेक्चुवेल हिसाबै दै स' बे पोस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुवेल जब नोंथांमोना 1 इयार मोनगोन नाथाय बारायबाय थायो दा एप्लिकेशन फर्माव थुनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बेयाव स' नोंथांमोना फर्मेटखौ मोनखागोन डाइरेक्ट बेखौ लानानैनो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरक्स कपि खालामनानै नोंथांमोनाहाय सेल्फ टेस्टेबल जाबाय अके एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय थांनो हागोन डाइरेक्ट डेट वाइसआवहाय स' दानिया जों अफिसियेल नटिफिकेशन बेयाव जोङो क्लिक खालामबाय एन्ड बेनिफ्राय जोंहा फैबाय दानिया अफिसियेल नटिफिकेशन आरो बे डेट वाइसआव नोंथांमोना थांनांगोन आरो बेनो जाबाय गुवाहाटीआव नोंथांमोना खृष्टान बस्ति मोनदों आयुषनि हेडक्वार्टार दङ स' बेयावनो नोंथांमोना थांनानै डेट वाइसआवहाय इन्टारभिउखौ हैगोन डाइरेक्ट स' बेनिफ्राय बेखौ नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामना ला नङाब्ला डिसक्रिप्शनाव दंखायो लिंकआ डाइरेक्ट बे अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोना डाउनलड खालामनानै नायनो हागोन स' बिनिफ्राय बिनि फार्स्टनि पस्टआ जाबाय DPM अके डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार आरो बिनि सेलेरि जाबाय 40,000 पर मान्थ नोंथांमोनाहाय मोननो हागोन स' 40,000 मोनगोन एन्ड बेनिफ्राय पस्टआ दङ 31 एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया स' बेयाव गोबां रोखोमनि दङ गोबां अपसन दङ बाट नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन मिनिमाम 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेनिफ्राय हेल्थ सेक्टरनि जाथारनांगोन अके एन्ड बेनिफ्राय डिग्री पास खालामनानै इंक्लुडिं होदों आयुष एबा MBA खालामनाय जानांगोन हेल्थ केयारनिफ्राय अके अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन एन्ड बेनिफ्राय 40,000 पर मान्थ नोंथांमोना मोनगोन 28 बेनिफ्राय 29 जुलाइआव जागोन बिनिया फार्स्टनि पस्टआ स' बेखौ दोनथ'नानै जों बैसो होनोब्ला बैसोआ 18 निफ्राय 59 इयार्ससिम बे पस्टआव बयबो एलिजिबल जागोन हिन्जावफोर हौवाफोर स' दानिया जोङो डाटा एन्ट्रि अपारेटर नायोब्ला 31 भेकेन्सि डिग्री पास खालामथारनांगोन दे बेयाव डिग्री पास खालामनांगोन बेनिफ्राय गोबां अपसन दङ बेयाव होनाय जास्ट डिग्री पास खालामनानै 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन आरो टाइपिं स्पिड दङ 20,000 पर मान्थ सेलारि होनाय जादों अके 31 जुलाइ बेनिफ्राय 1 आगस्टनि गेजेराव नोंथांमोननि इन्टारभिउआव जागोन जायफ्रानोखि डाटा एन्ट्रियाव थाङो स' बेनिफ्राय टाइपिं स्पिड दङ नोंथांमोनखौ लाबावगोन आरो स' बेनो जाबाय 30 वर्ड्स पर मिनिट नोंथांमोना लिरनांगोन आरो बैसोआ 18 निफ्राय स' नोंथांमोनाहाय 59 इयार्ससिम 1 इयार कम्पिउटार सार्टिफिकेटआ थाथारनांगोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि वर्किं इन्टारभिउ बेनिफ्राय भाइभा एबा नोंथांमोना अरेल टेस्ट लाखांनाय लोगो लोगो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन आरो बेयाव पास जाबा नोंथांमोननि साख्रि स' बेनिफ्राय बे साख्रिया कन्ट्रेक्चुवेल हिसाबै 1 इयार फार्स्टआव इनिशियेलि आरो बे बारायबाय थागोन नोंथांमोननि पारफरमेन्सनि सायाव जुदि नांगौ जायोब्ला स' नोंथांमोनखौहाय लाफिनबाय थागोन आरो बेनिफ्राय केन्डिडेटआ आसामनिल' जानो हागोन स' बेनिफ्राय इन्टारभिउ होनो थाङोबा आइडिखौ नोंथांमोना लांफा जेरै ड्राइभिं लाइसेन्स बा आधार कार्ड पेन कार्ड लांफाबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय रिजाल्टनि लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव स' नोंथांमोना बे लिंकआवनो मोननो हागोन जायफ्रा सिलेक्ट जायो स' बेनोमोन आयुष डिपार्टमेन्टनि अफिसियेल डिटेल्स नोंथांमोना मोननो हाबाय